बियो गाहायाव सायगोन भटार पार्टियासो बारा मावगोन जितु नुदों बे 3000 4000 बादि बारा थाङा बे सिदा खोथा बिथाङा दाखालि बावैफ्रायनो मा होनो गोबिन्द सारनि जितु बिसिखौ बिसोरो एटेक खालामदों फैसा 4000 5000 बेखौ लाना थांदों होमब्ला दुंहावासो सिखावसो खालामदों आरो दाखालि नुनो मोन्दों बरला जितु भिसिडिसिनि आन्दारावहाय सानै सेंग्राफोरखौ बिथांमोना बुख्लाबना फैदों बेफोरसो दुंहाव खालामदों आरो फारसेथिंहाय जोंनि वुमेन सेलनि डिस्ट्रिक्ट वुमेन सेलनि आफादगिरि नाराथि मैगदावदिगावआव थांनानै बिथांमोना सेबदों आरो गारि लाखिदों आरो बिदिनो एसे बुलायनो नागिरदोंमोन आरो मैयानि केसाबो जादों आमजुलियावहाय लक्ष्मीपुर होननाय जायगायावहाय जोंनि इउपिएल सरकारावहाय इउपिएल दोलोआवहाय जयेन जादोंमोन जयेन जानाय लोगो लोगोनो बिथांमोना थांनानै बुख्लाबफैदों होमब्ला दुंहावखौ सोर लाबोदों रियन सारानो लाबोदों मानो होनब्ला रियन सारा सासे केन्डिडेटआ बिदि बिथोन होनो हाया ना होमब्ला बियो डाइरेक्ट जेनेरेल लामायावसो फैदों रायजोफोरा एसेबां जामोन नंला बिथाङा जिहेतु खालामदों बिदि गुन्डागिरि बाहायदों बे मोजां जायाखै आंनि थाखायबा आं सोंखारियो रियन सारखौ होमबा रियन सारा बुंनांगौमोन जेनेबा आंनि गथ'फोरा रावबो बिदि अयथासार खालामनाङा दुंहाव बोथोरखौ लाबोनाङा दा सान्थि होनना बुंदों दिनै अहा सान्थिखौ रियन सारनि जितु केन्डिडेट जितु बिजाथि बिथाङासो अहान्थिखौ लाबोदों बियो गाहायाव सायगोन भटार पार्टियासो बारा मावगोन जितु नुदों बे 3000 4000 बादि बारा थाङा बे सिदा खोथा आरो हाइस्ट थांगोन होनब्ला जोंनि इउपिएल सरकारा 25000नि गोजौआव जों देरहागोन बे सिदा खोथा दुंहावथ' जों दुंहाव बारहावा होनना जों सानना लाया जोंनिफ्राय एकदम माने सान्थिसो लाबोदों खिन्थु दुंहावखौ सोर लाबोदों दिनै जितु रिय'नि जितु माबाफोरा मा बुङो वर्कार्सफ्रासो दुंहाव बारखौ बिथाङासो लाबोदों दिनै जों नुनो मोन्दों बिथाङा दाखालि बावैफ्रायनो मा होनो गोबिन्द सारनि जितु बिसिखौ बिसोरो एटेक खालामदों फैसा 4000 5000 बेखौ लाना थांदों होमब्ला दुंहावासो सिखावसो खालामदों आरो दाखालि नुनो मोन्दों बरला जितु भिसिडिसिनि आन्दारावहाय सानै सेंग्राफोरखौ बिथांमोना बुख्लाबना फैदों बेफोरसो दुंहाव खालामदों आरो फारसेथिंहाय जोंनि वुमेन सेलनि डिस्ट्रिक्ट वुमेन सेलनि आफादगिरि नाराथि मैगदावदिगावआव थांनानै बिथांमोना सेबदों आरो गारि लाखिदों आरो बिदिनो एसे बुलायनो नागिरदोंमोन आरो मैयानि केसाबो जादों आमजुलियावहाय लक्ष्मीपुर होननाय जायगायावहाय जोंनि इउपिएल सरकारावहाय इउपिएल दोलोआवहाय जयेन जादोंमोन जयेन जानाय लोगो लोगोनो बिथांमोना थांनानै बुख्लाबफैदों होमब्ला दुंहावखौ सोर लाबोदों रियन सारानो लाबोदों मानो होनब्ला रियन सारा सासे केन्डिडेटआ बिदि बिथोन होनो हाया ना होमब्ला बियो डाइरेक्ट जेनेरेल लामायावसो फैदों रायजोफोरा एसेबां जामोन नंला बिथाङा जिहेतु खालामदों बिदि गुन्डागिरि बाहायदों बे मोजां जायाखै आंनि थाखायबा आं सोंखारियो रियन सारखौ होमबा रियन सारा बुंनांगौमोन जेनेबा आंनि गथ'फोरा रावबो बिदि अयथासार खालामनाङा दुंहाव बोथोरखौ लाबोनाङा दा सान्थि होनना बुंदों दिनै अहा सान्थिखौ रियन सारनि जितु केन्डिडेट जितु बिजाथि बिथाङासो अहान्थिखौ लाबोदों आं बेखौसो बुंनो थाङो दिनै बिथाङा बुंबावदों गावनि फिसाज्लायानो जौबो लोङा होननानै मैया माबायाव निउसाव बुंदों जौ लोङा जानो हागौ गावनि फिसाज्लाखौ सोरथो बुंगौ आंनि फिसाज्लाखौ आं बुंगोन नामा आं जौ लोङा बुंनो हागौ नामा सोरबा मिथिगौ बाहेरायाव थांनानै सोरबा मिथिगौ रियन सारा गावनि फिसाज्लाखौ थाफादों नामा हा होमब्ला बे सासे दिनै हाइलि क्वालिफाइड होन्दों हाइलि क्वालिफाइडब्ला बेबायदि सेंग्राफोरखौ लानानै बिदि जौ लोंहोनानै मानसि बुख्रुबनायखौ बे मोजां जादों नामा बेथ' मोजां खामानि जायाखैना सोरबा बुंनो हागौ हा आरो बुंदों जे हाइलि क्वालिफाइड दिनै गावनि फिसाज्लाखौ गावनि हाइलि क्वालिफाइड होननानै बुंनो नाङाब्रा गुबुनासो बुंगोन ना जोंसो बुंगोन ना रायजोआसो बुंगोन ना दिनै गुबुनासो बुंगोन सार्टिफिकेट गुबुनासो होगोन ना दिनै गावनि फिसाज्लाखौ बे हाइलि क्वालिफाइड होनना बुंना लादों दिनै गुबुननि फिसाजोआबोथ' हाइलि क्वालिफाइड ना सासे IM फरायलायनाय ना बा रियन सारनि फिसाज्लाया सासे IPS अफिसार नामा सासे DC अफिसार नामा DCफोरखौसो सासेखौसो बेखौसो हाइलि क्वालिफाइड होनना बुंनो हागोन होमब्ला MA खालामनाया गोबां PhD लानाय गोबां मानसिफोर दङ खिन्थु आंलाय बुङो रियन सार नोंथांखौ बिदि गावनि फिसाज्लानि थाखाय बिदि हाइलि क्वालिफाइड होननानै नाम होना लानाया मोजां जायाखै आं बेखौनो दिनै रोखा बुङो आरो नोंथाङा नुबावदों नोंथाङा जितु माबा लाबावदों मा होनना बुङो गौरनमखौ लादों गौरनमोनाथ' दुनियानि आयु केलेंकारि खालामनो खारनायसो दा बेफोरबायदि मानसि नोंथाङा बाइट होनायाव लादों जों नुदों ना जोंखौ क्वालिफाइड होनांगौ दोङो सारा जोंखौ आंखौ बुंदोंमोन समावहाय आंखौ नोंथाङा रायदोंमोन दिनै रायनायनि जबाबखौ मानो होफैनो हायासै अखा जाम दायो गोग्लैगासिनो दोङो हो दिनै अखा जाम अखा फ्रि गैला अखा जाम गोग्लैदों दिनै आंनि जबखौ नोंथाङा आंखौ रायना लाग्रोदोंमोन दिनै मानो दिनै दाबो नों आंनि जबखौ मानो होनो हाया होमबा गासै खुरांबो नंगौ आं बुंनाय खुराङा गासैबो नंगौ हो आं बेखौनो बुङो नोंथाङा जेननाय लामायाव मोजांसै आरो जेननाया 30% आरो नोंखौ मा बुंबावगोन बुंनो जायगा गैला माने नोंनि माबाया डिजिगनेसना माहा थागोन आं बेखौ बुंनो हाला मोनसे समावथ' नोंथाङा रियन दैमारिजोंनो दंमोन नाथाय दिनै रियन दैमारिखौ गारनानै
रिहन दैमारिजों थारमाने जोङो एज ए मेम्बार हिसाबै जों रिहन दैमारिजों फार्स्ट जेब्ला आबसुआ इलेक्सन गेलेजेनदों होमब्ला जोङो रिहन सारनि न'आव 1 मास खाना थादों बे 1 मास खाना थानायाव रिहन सारा जोंनो गस्ला गांसे होदों ना मा होदों जितेन दोङोमोन आं दोङोमोन खाला थैनानै थांबाय दिनैसिमबो बे जोंनो मोनसेबो खामानि मावनो होनो हायाखै आरो आं जि मावदोंबाबो आंनि नलेजजोंसो मावदों दे आं बिथाङा आंनो थिखा होदों होनना बुंनो हाया सोरबा बुंदों माने रिहन सारनिफ्राय जानानै देरदों होनना बुंदों रिहन सारा एक्चुवेलि बबे मोनसे आं खामानि मावदों नोंनिफ्राय इलेक्ट्रिसिटिनि आं मा खामानि मावदोंमोन बेयावथ' कम्पानिसो मावदों ना आं रिहन सारनि खामानि मावाखै दिनैसिम जासिदों नामा बियो इसां खामानि दङ आरो डेफनि खामानि दङ PSUBD दङ बै समावबोथ' दंमोन ना बिथाङालाय बारायफोरसो होबाय थायो दाबो जों नुदोंमोन दाबो खैजोनखौ बेयो मानसि बनायखो दिनै बिखा लिडारफोर दङमोन दिनै राकेश बर'बो दङमोन पेट्रुसबो दङमोन हो आरो दिनै बिक्रमबो दङमोन बिक्रमाबो दा फैसा होनानै लांफिननायखायसो थांदों बियो बेखौबोथ' बे मा खालामनो गाबोन समफोर बे बारारिफोरनोसो बे खामानिखौ होगोन गुबुन जाथिनोसो होगोन आरो बाहेरनि मानसि लानानै बे होगोन बे सैथोखाब्रा 20 बोसोराव खैजोन बर' मानसिखौ थिखादार बनायखो बियो आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों UPPL आरो BJP सरकारा जुदि फैफिनोब्ला BTCआव इलेक्सन जागोन होननानै इलेक्सनखौथ' गावसो खालामगोन जोंथ' खालामा UPPL सरकार दिनैसो नुदों बे इलेक्सन खालामनायखौ जोंथ' माब्लाबा खालामाखै जोंथ' बुङो बयनिबो जों हापत्तानि मियानि थाखाय जों खामानि मावदों अनलाइनाव जों खामानि मावदों हो बिथांमोना 17 बोसोर थानानै दिनै अनलाइननि सोमोन्दै जोंनि 26ता जन'गोष्ठीनि थाखाय बिथांमोना खामानि मावदों नामा दिनैसिम नुवाखै आरो बिथाङा बुंदों जे जोंनो इसां जुदि बाइट होनो हायोबा निउस होनो हायोबा दिनै आबादारिनि थाखाय मानो खामानि बुंनो हाया फंसे मानो बुंनो हायाखै आबादारिफ्रा जों गोबां लस जानो गोनां जादों दिनै मानो बुंनो हाया दिनै दाउ अमा जा इन्सुरेन्स गैया बेखौबोथ' बे माइ आरो जुखामखौथ' जों प्रमसन गाहायनासो जों बायना फाननो मोन्दों मोजां दाम मोन्दों जोङो जोङो हेमन्त बिश्व शर्मा रायलायदों बेजोंबोथ' जों रायलायदोंमोन ना आबादारिनि थाखाय आरो बिथाङा मोनसे एक्सनफोर दादों होननाय जायनोखि ओनसोलाव जेराव प्रग्राम खालामो बेयाव गाग्लोबनायनि मोनसे हाबाफारि लागोन होननानै खोनानाय मथेब्ला बेनि सिगां एक्सन ग्रुप दादों ना मादों होनब्ला बे अहान्थि लाबोगोन बैरबखुन्द समस्थियावहाय जोंबोथ' हायोब्रा माथो जोंहाबो थैहर गैया नामा बेहाल' थैहर दङ नामा बेहाल' एक्सन ग्रुप दङ नामा जोंहा गैया नामा खिन्थु मोजाङै मोजां गेले बे मोनसे फुटबल टीमसो फुटबल खेलासो बेयो पलिटिकेला मोनसे फुटबल खेलासो फुटबल खेलाया देरहानाय जेननाय थाखायो बा साभाबिक खोथा खिन्थु बेनि गेजेराव दिनै नोङो जुदि फुटबल जोलायनायाव जुदि जोला जिसि बुलाबुसि खालामोबा बेबायदि दाङाबाजिया बारा सोमजिगोन होननानै आं सानो